खुलुमबाय आंनि मुङा मन्त्रि ब्रह्म चौधुरी आं रिटायार्ड हेडमास्टार आङो 1968 रावनि सोमावसारनायनिफ्राय लागातार नांजाबथारनानै एबसुजों खामानि मावबोदों। दिनै आं न'आव ओरैनो जिरायनानै दङ रिटायार्ड जानानै। दा आङो एबसुखौ ओरैबायदि आसा खालामदों बा नुबोदों, बांसिनै जों भाषा साहित्य राव थुनलाइयाव मैखोमै खामानि मावबोदों। दा आंबो सासे थुनलाइगिरि जानानै दिनैहाय सासे खन्थाइगिरि जानानै जोबोद मोजां मोनदों, जोबोद गाहाम मोनदों। दा जोंनि एबसुआ गवालपारा जिल्लानि रंजुली होननाय जायगायाव देग्लाय 55 जोनोम सान फालिनो एबसुआ आखायाव लादों। जोबोद बाख्नायथाव खौरां बा गोजोनथाव खौरां बियो। आङो बे समाव बुंनो लुबैदों जे एबसुआ माहारिनि थाखाय गोख्रों खामानि मावबोदों। राजनितियावबो कनस्टिटिउसनखौ एसे सोलाय सोल' खालामनाय एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्टलि राजनितियाव बाहागो लादों। जों बेखौ नुबोदों आरो दिनैहाय जोंनि एबसुनि मावफारिया बिथांमोनहा गोख्रोङै माहारिनि थाखाय राव थुनलाइनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आं बेवहाय जोबोद गोजोनदों आरो इयुनाव जाहाथे इसोरनि अननायाव जोंनि बे एबसुनि मावगिरिफ्रा गोख्रोङै राव थुनलाइयानो जा हारिमुआनो जा जेरावबो बिथिङाव गोख्रोङै दावगालांनायनि थाखाय खामानि मावो। बेखौ आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै बयनिबो खाथियाव बेखौ हामलायथि बावहरनाय जाबाय। गोजोन्थों।